बेखौसो गोसोखांदों माने गोजौनि CCTVयासो नुगोन होननायखौ। बे बेदांना समाथ' गैलालै माथो नै दा जानुवारि 11, फेब्रुवारि, मार्च, एप्रिलावनो BTC बिसायख'थि दं। बहा थांखो बिनि गोजौनि CCTVयासो नुगोन होनलायनाया? आं बारग' NDP-फोरनि जाय जोबथेसालियाव थाना बारग' NDP-फोरा दिनैसिमबो दुखु दाहा सैनांगासिनो दं, बिथांमोननि थाखाय आं खामानि मावदोंना मावाखै, बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय खामानि मावदोंना मावाखै, जुदि नोंथांमोना नंखाय सानदोंब्ला बेखौ गोजौनि CCTVयासो नुगोन होनबाय। बोसोरबा थांबाय, नुबायदां सोरबा सोरबा, आं हले नुवाखै। सोरबा नुबाय नामा रायजोफोर? प्रमद बर'नि गोजौनि CCTVया मा मावदों मा मावाखै? NDP-फोरा उदां जाबाय नामा? NDP-फोरनि जेंनाया जोब्बाय नामा? एक्स ग्रेसिया मोनबाय नामा? रिहेबिलिटेसन पेकेज मोनजोब्बाय नामा? सोरबा साकरि मोनबाय नामा? गैयाना। खिन्थु भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मोनथिगौ 4,000निबो बांसिन NDP बिदा फंबाय बिथांमोनहा साकरि मोनबाय होननानै मोनथिगौ। दा थाइजौ गोखैखौथ' बाजाराव खनसेल' फाननो हायो नङा होमबा? नंगौना नङा? दा प्रमदआ थाइसे थाइजौ गोखै बै दाउखा गाला राकेशमोन होनबाय थायोना आलु गेसाव, बै फेरेंगा दाउ गोसोम लान्जाय गोलाव मोनहा होनबाय थायोना आलु गेसाव, गावसोरनो गेसाव। बिसोरनो आलु गेसाव, मोनथिबाय? बिसोर साफा साफा आलु गेसाव, मालायखौसो होनो माबा बेदर सेवनाय माबा सेवनायनो, गावसोरनो सेवनाय। दाउ सिला दाउखा सिलायाबो बिसोरनि बेदरखौ जाबावनाय नङा, ओरैबायदि गेसाव मोनामखायो माने। दा बेखायनो आं BTCनि रायजो राजा नोंथांमोनखौसो खावलायनो सानदों, प्रमद बर'जों जेबो जाया। बिनि बिसनखौ मा होनदों? बिनि बिजनखौ हाग्रामा महिलारि बिथाङा कमिसननिसो बिजन होननानै बुंदों। डेट मिन्स माबा माबि बिजन फोसावबाय, ओरै मावगोन थोरै मावगोन होननानै, माने थिखादारफोरनिफ्राय फैसा पारसेन्ट जानोसैब्रा बेना, बेसो। ओमफ्राय सोरखौबा फोरोंनायनि नामाव 5 लाखनि जायगायाव 8 लाख जानोसै, बिदिसो बेना। श्रीरामपुर गेटआव सोर फैसा लायो मिथिगौ? सिगां समाव बिनिनो PA लायोमोन। गेजेराव हमजाहां जाना प्राग निउसाव बोरै नुखो, बोरै हगारना होखो, प्राग निउसजों बोरैहाय मा जानानै थाबनो बोरैबा कमप्रमाइस जादोंदां, डिलेट खालामना होबायना, बिनिफ्राय बै लायबाय थाग्राया लायला। दा सोर लायोमोन मिथिगौ? जों मिथिगौरा, बे श्रीरामपुर गेटआव दैलिक सोर फैसा लायो। डेन्जारलै बेना। मा बुंनो, मालाय मोनजादों नालाय जादों, जाथों। खिन्थु थगायजाबाय थानो नाङा आरोना जाम्बाजों। जों देराखैथ', बर' हारिया जेबो मोनाखै, मोनदोंबा प्रमदआ मोनदों। मोनदोंबा साफा सानै बिसोरजों इउसुवेल खालामफाग्रा, सोरबा गोदो दुलाराय बर' फरायसा आफादाव मावनाय बा दा मावनाय बिथांमोन साफा सानै मोनदों, बिनि अनगा रावबो मोनाखैथ'। दा जों अभारअल बर' हारिनि थाखायसो नाङाखैमोन होनबा? आंथ' नाङाखै। जोंनि बारग' NDP जोहोलावजो बिथांमोन नांदोंमोन, फर्मार एबसुफोर नांदोंमोन, फर्मार BLTफोर नांदोंमोन, बर'नि इन्टेलेक्सुवेल मेलेमजिबि सानगोथौ सानसुमै बिथांमोना नांदोंमोन, बर'नि दुखुथिया बिमा बिफाफोरा नांदोंमोन। मानि थाखाय? उदां बड'लेण्डखौ मोननो थाखाय। नाथाय बे प्रमदजोंथ' थगायजाबाय नङा होमबा? दा बे प्रमदजों थगायजानायखायनो दिनै आबसुखौ सैनो नागिरला, मोजां मोनला। मानो? आरो बिनिख्रुइ बांसिन मानो मोजां मोनला? दिनै बे प्रमद बर'आ एफाग्राब थगायसुला, एफाग्राब मिसलिया, एफाग्राब असैथो, एफाग्राब फोथायखेबस' मानसिखौ दिनैनि आबसुआदि सापर्ट खालामबाय थादों, सुंथाबाय थादों, बिसोर जेबो मावनो हायाखै। बेखौनो बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों गोजोन फैबाय, डेभेलप जाबाय, गासैखौबो मोनजोब्बाय, बेजोंनो उदां बड'लेण्डआ सोरजिजानोसै, बेबायदि खोथाखौ बुंफाबाय थानायनि थाखाय दिनैनि एबसुखौ, दिनै दुलाराय बर' हारिनि
साफ्रोमबो बर' फिसाफोरा मोजां मोनला, बिथांमोनखौ मुगैनो सोलोंबाय, बिथांमोननि सायाव खुनुदिन मोनसे मोजां बाथ्रा गोसोआव साननाय सोमजिला। बेखायनो दिनै सानफा एफा आबसुनि जाबायदि बयजोंबो अनसायजानाय बै बुस्थुआ गोमालांदों। खोथाया बेसो। नङाबा जों मालाय आबसुखौ मोजां मोना नामा? जोंनो नांगौ आबसु बायदि मोनसे गोथार आफाद। बे गोथार आफादनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो खैदां खैफोदाव बिथांमोनहा गसंथेनांगोन, जों बिथांमोनखौ सापर्ट होगोन, मोनफ्रोमबो बर'नि न'खरफोरा बा साफ्रोमबो बर' सुबुङा बेबायदिसो जानांगौ। नाथाय दिनै बिथांमोना थाखा फैसानि लालसाव बा गावसोरनि गोसोनि साननाय हनायखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना नंखायखौ सापर्ट होनायनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै फोथायनाया नों आं बर' रायजो राजानिफ्राय सादारन सुबुंनिफ्राय गैया जालांदों। बेजोंनो लोगोसे बर' थुनलाइ आफादाबो हारिनि मोनसे आयना बायदि आफाद। दिनै बे आफादाबो दिनै थोंजोङै इउथफुल आफाद बा इउथफुल पलिटिकेल दोलोखौ हेफाजाब होनायनि थाखाय दिनै बर' थुनलाइ आफादनि सायावबो सोंखारिनो नाजादों। बेखायनो जोंनि बर' हारिनि मस्ट प्रबेबलि जाय गोहोम खोख्लैनो हानाय, जाय बयजोंबो अनसायजानाय, जाय बयजोंबो मोजां मोनजानाय आरो खैफोद आफोदनि समाव गसंथानो हानाय बे मोननैल' आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद बा आबसु, बैफोरबायदि आफादनि दैदेनगिरिफोरा मोजाङै लिडिं खालामनांगौ, मोजां गोसोजों, मोजां सान्थौजों, बयखौबो समान अंशयै नायनानै जों साफ्रोमनिबो खैफोद आफोदाव जों गसंथानांगौ। अब्लासो बैबायदि आफादखौ अरायसम बयबो मान होगोन। दिनै दिपेन बर'आ मोजां मावाखै नङा, मावदों, नाथाय मालायनि खिबु सु होनबा सुनो थोननायावबो बेयो खोनासंदों, मालाय जिराय होनबाबो जिरायदों, गसं होनबाबो गसंदों। बैबायदियावसो दिनै बिथांखौ बा बिथाङा दैदेननायलाय दुलाराय बर' फरायसा आफादखौनो एसे गोसोनि बेरेखा साननानै बा बे आफादा सोरनिबाल' थाखाय मावो, अभारअल समग्र बर' हारिनि थाखाय मावा होनना साननाया सोमजिदों। थिग बेबायदिनो दिनै बर' थुनलाइ आफादखौबो बेबायदि लानो नाजादों, मानसिफोरा बेबायदि साननानै लानो नाजादों। बेखायनो दा जोङो अरायसम जों हेफाजाब होनो लुबैयो बा बयबो साफ्रोमबो बर' सुबुङानो एबसुखौ, बर' थुनलाइ आफादखौ अरायसम थांना थानायखौ लुबैयो। नाथाय बैफोरबायदि आफादनि दैदेनगिरिफोरा जास्ट गोसो सोलायनानै मोजांखौ सानोब्ला मोजां, आरो मोजां मावनो सानाब्ला नोंथांमोना नोंथांमोननि पर्टफलिय'खौ हगारना होनानै सोरनोबा हेन्डअभार खालामना होनायाबो मोजां, बेखौसो जों आसा खालामो। जों अरायसम आबसुखौ नांगौ, जों अरायसम बर' थुनलाइ आफादखौ नांगौ। जोंनि थांनानै थानायनि मोन्थाय, जोंनि जिथु अधिकार, जिथु जोङो गुबुनजों गादबजानाय, नासयजानाय, मुगैजानायनिफ्राय जों सौसिलांनो थाखाय एबसुनि गेजेरजों बा बर' थुनलाइ आफादनि गेजेरजों जों जेब्लाबो खर' दैखांनांगोन। नाथाय दिनैनि बैसोर जाय बिथांमोना प्रेसिडेन्टशिप बा गिदिर गिदिर बिबानखौ रुजुनानै दं, बिथांमोना दिनै सोरखौबा थोंजोंल' बेयाव सहाय होनायनि थाखाय दिनै बै जाथाया सोमजिदोंलाय। बेखायनो बिथांमोना हायोब्ला गाव गावनि बिबानखौ एंगारनानै गुबुननो होनाया मोजां, बेखौसो जों हास्थायो। नङाब्ला जों दिनै बिथांमोना गुरखाफोरनोबो एसटि स्टेटास होनो थांनो नागिरगासिनो दं। गमामायै गुरखाफोरनो एसटि स्टेटास होयोब्ला बिथांमोनाबो जोंबायदि ट्राइबेल जासिगोन, बिथांमोनाबो हा हु फाननो हासिगोन। अब्ला दिनै मारुआलि, बाङालि, बिहारिफोरा खौथि खौथि थाखा दङ, बिथांमोननि नेपालिफोरनि हा बा गुरखाफोरनि हाखौ बिथांमोना बायनानै लानोसै, बिथांमोना हाबसोजोबनोसै। जों बर' माहारिया दिनै थाइसे मोनोब्ला थाइसे जायो, थाइनै मोनोब्ला थाइनै जायो, बेसेबां खामायो एसेबां सानसेयावनो जानानै फोजोबो। नाथाय बिथांमोना बाङालि, मारुआलि, बिहारिफोरा मालाय दिनै थाइसे मोनबा बे थाइसेखौनो थि बिथांमोना सेभिंस खालामो, जायनि फलाव बिथांमोननि आखायाव गोबां थाखा दं आरो जेब्लानो गोसो बिथांमोना गासैखौबो बायनानै लानो हायो। नाथाय जोंनाव सेभिंस होननाय बुस्थुआ गैया, जोंनाव दोनथुमनाय गैया, जायनि थाखाय जों दिनैसिम हाजार बिजार मावनानै जाब्लाबो जोङो देरनोबो रोङा। बेखायनो जोङो दोनथुमनाय सिस्टेमखौबो जों लानांगोन। साफ्रोमबो जोङो दिनै थाइसे खामायदोंब्ला जोङो आथोना दोनथारनांगोन हायाब्लाबो। अब्लासो जों माब्लाबा खैफोद आफोद फैयोब्ला बै खैफोद आफोदनि समाव जोङो बे थाखाजोंनो जोंनि जिउखौ जों बायख'नो हागोन। बा जोङो माब्लाबा सोरबाया हा हु फाननाय बा माबा मोनसे जोङो गिदिर मिजिं लानानै जों ओरै थोरै जोङो मावनानै देखायगोन, बै बुस्थुखौ जोङो मोगथाङाव मावनानै देखायनो हागोन। दा बेखायनो प्रमदआ जेरैबायदि जों बर' हारिनि हेंथा बायदि खामानि मावनो थाङो बा
नैबे आसामनि बा बिटिसिनि थागिबिफोरनि हेंथा बायदि खामानि मावनो थाङो अब्ला बेफोरखौ बोरैहाय नोंथांमोना लाय होबाय थानो? दिनै गासिबो मोनजोबखाबायनो बिटिआरजों दिनै मानो सोमावसारनायखौ लाबोखो? दिनै दिपेन बर'आ मानो प्रमद बर' सरखार थासेयावबो बिटिआर सरखार थासेयावबो मानो दिनै सोमावसारनांगौ गोनां जाखो? दिनै बिथांमोना सरखाराव फैयोबालायनो बर'नि जिथु आलादा रायजो सोरजिनाय बेखौबो दिल्लीयाव थांनानै जों एमपि मोनबा बे सानै एमपिआ जोंनि बड'लेण्ड जेंनाखौ बुंहैगोन होनलाय खिफुद्दा बहा बुंहैखो? हो? रोंगोराया बहा बुंहैखो? जयन्तआ बहा बुंहैखो? जयन्तआथ' नायनानै फरायबाबो फरायनोनो रोङा। न' दाउट रोंगोराया गोरों मानसि, खिन्थु आं बर'नि बुंनायखौ फसायाखै। बेयाव जिथु जोंनि बर'हा इसु दं नालाय बेखौ इंलिस रावजोंनो बा हिन्दी रावजोंनो बुङोब्ला बै पार्लियामेन्टआव थानाय बै एसेमब्लियाव थानाय बिथांमोना थोंजोङै बुजिगौमोन। दिनैसिम गमामायैनो बर' हारियाव जेंनाया दङ। अब्ला जों बिथांमोननि जेंनाखौ समाधान खालामनो थाखाय जों खामानि मावथारनांगोन। बेफोरबायदि बाथ्राखौ थोंजोङै बुजिगौमोन आरो थाबैनो बिथांमोना इनिसियेटिभ लागौमोनदां। नाथाय नों बर'जों बुंबाय, न' डाउट बेयाव नोङो ट्रेन्सलेटरफोर थायोबा नोङो बेयाव लिरनानैबो साबमिट खालामनो हायो, बेनि गेजेरजों बुजियो बुजिनाया। थेवब्लाबो आरोना डाइरेक्ट थोंजोङै इंलिस बा हिन्दीजों बुङोब्ला मोजां जायो, बेखौ जों आसा खालामो आरो। दा बे समाव बेखिनिखौनो बुंबाय। बेनोल' प्रमद बर'नि CCTVआ बहा थांखो गोजौनिया? प्रमद, लाजियोबा दलद थादोलै, थाखा फैसा जाजोबखाबाय। बांद्राय जानायाबो मोजां नङानो। माथो मासे मोसायाबो 100टा मोसौ जायोबा माबा माबि जायोनो। नोंनावबो थाखा फैसा जाजोबखाबाय, बे थाखा फैसाजोंनो फिसा फिसौ फोरोंदो, बिजामादैफोरनो हरदो, मिथिबाय? बेयाव बर' हारिखौ थगायबाय थानांलालै जाम्बा थांबाथां। नों बायदि गोरों मेरला मानसि दं बर' हारियावबो, मिथिबाय? दोनबायलै बुन्दुमोन, मा जायो जाया आं मिथिया, खिन्थु बिनि समाथ' गैला माथो। मार्चआवनो जोबहैसिगोनदां, एप्रिलाव इलेक्सन जायोबा, बैसागुनि सिगां सरखार दायोबा, अब्लाथ' माथो गावसोरनि जिरायजेननाय समखौ लायोबाथ' डिसेम्बरसिम थांगोनदां। खिन्थु मा समाव बे इलेक्सन कमिसनारा बे बिसायख'थिनि डेटखौ फोसावगोन बाथ्राया बे जाहैबाय आरोना। अब्लाबोथ' नोङो दा डिसेम्बरसिम थांनो मालाय माथो सम दंबावो। आरो बिनि थाखाय खामानिखौनो मावखाथाराखैब्ला बोरैहाय उदां जागोन? आरो बे खानाय गुफुरा मा होनो? खानाय गुफुरा खानाय गुफुराथ' गुफुरखासै, खर'आनो गैलादां। खर'आथ' दं, मेलेम गैलादां बोरायनायखाय। खस्थ' मोना गावसोरबोथ' मोनदोंना, गोबां मोनबोदों, जेल जाबोनांदों, माबोनांदों। मालायनिखौ बुजिनांगौना। गावसोरनि समाव गावसोरखौ बिथांमोना सहाय मदद खालामनानै उदां खालामना लाबोबाय। दा बिटिसिनि डिपुटि चिफजों लोगोसे आसाम एसेमब्लिनि MLA जाबाय। इसिबां सुबिदा थासेयावबो मानो दोंसेबो सहाय होआखै? एसेथ' सहाय होना। गावनि गायसनगिरि आफादगिरि, गावनि कमरेड लोगो बिथां रन्जन दैमारिनि जानानै मानो एसेबो सहाय होनो गोसो गैया? खोथाखौनो खोनासंनो बायो आं बिनि खोथाखौथ'। दाउखा गालाजों दाउ गोसोमजों दासान्दि फैथाराखैदां। आंनाबो मबाइला खावब्ला सिबलाना माब्लाबा मोजां माब्लाबा गाज्रि। आरो आं बादों माने मालायनि सायाव बुंलाबाय थानायखौ। दा बेखायनो समफोराथ' गैला नालाय, बिथाङा जा खोथा होबाय प्रमद बर'आ नंखायसो जाजोब्बाय, नंगौआनो मोनसेबो जायासै। बिनि सालाय, बिनि खुगाया जि एफा थगायसुला, बिनि गोसो गोरबोआ जि एफा गोसोम, बेखौ सानाखैमोन माने। जोंनो गाबोमोन ना प्रमद बर'आ माबा मोनसे जायोब्ला, जोंनो गाबोमोन। बिटिआर एग्रिमेन्ट खालामहां समाव जाथारलामोनथ', दाउ बयलार बायदि गेगां गेसि थाबायनोनो हालामोन। जों बिराद अनोमोन, आयै बर'नि सासेल' मोजां लिडार, हरखाब माबा जायोब्ला मा जागोनलै हे इसोर होननानै जों इसोरनि खाथियाव जों गोसोजों सानखुमाबायोमोन। दा नुबाय माथो थोद, अनजाथावथाव नुनाया अनजाथावानो नङा, फोथायजाथाव नंनाया फोथायजाथावनायानो नङा। दा बेबायदि आरो बाथ्राया। स' थेंकिउसै, मिथिबाय? उननि समाव बिथांमोननि सरखारखौ नोंथांमोना लाबोनो दा नाजासै, मिथिबाय? अननानै प्लिज। सोरबा सासे सानै मोजां केन्डिडेट दंब्लाबो बिथांमोननोबो भट दाहोसै। बर' हारिनि बिटिसिनि
साया नोजोरखौ बोनानै बर' हारिनि खैफोद आफोदनि नोजोरखौ बोनानै दाख्लैथ' बे दैमु नोगोर उदालगुरियाव जानाय बे जिथु 64थि बर' थुनलाइ आफादनि कनफारेन्स जालांबाय बावथ' नेपालनिफ्राय फैनानै सासे डेलिगेट्सआ एफा मोजां बुंबाय जोंनि गेजेराव खौसेथि गैया आरो आं बाख्नायदों बिथांखौ नेपालाव थानानैबो जे एफाग्राब मोजां बर' राव रायनो हादों बा रायलायनो हादों आं बिथांनि सायाव खोब एप्रिसियेट खालामदों आरो बिथांनि सायाव आंनि बाख्नायनाय आरो गोजोन साबायखर बा बिथांनिसिम थेंकिउखौ आं हरदों आरोना स' थेंकिउसै एसेनोसै गोजोन्थों।